Hello everyone, welcome back to the channel. Asa khalama nitamun hamma jangine domo. Deni alda na ese. The session is little different today. Deni jengni first Q&A. Hamara first Q&A aaj. Ese alda mandang. Kintu we will try to answer as much as questions. Nitamun mama sengdeng jengko beku answer khalamne jeng sesta khalam jabgan. Judi deni khalam jabna hayaba jeng maximum 15 minutes ni video khalamna sandeng. Omprai judi nintani question na deni ni Q&A session of Piakiva. Next Q&A part 2, part 3 pro. Start Khalam Dini. Let's start. Yes, it's 4:15 now. 15 minutes. Timer ध्यान रखूँगा. इधर भी है 4:16 हो गया अभी. Okay, great. ठीक है. So the first question is Hibai JSB PES ni price. बिथांगा संगदं Sir ST ni थाखाय job offer पर थाये कमाने. Private organization जों जेराव मावो बेफ्राव बेबायदि reservations गैया SC ST scheduled caste बेफोरबायदिनि जेबो quota गैया merit basis आवसो बिसोर लायो नोंथाङा जुदि मोनसे skill set आव मोजांबा बेनि थाखाय नोंथांखौ कम्पानियाव लानाय जागोन. Next question is from SS Bromo. SS Bromoआ बुंदों बिथाङा आदानि नखरजों बाजैनि नखरनि relationshipआ माबादि बाजैखौ हाबा लानायनि सिगां objection मोनदोंना मोनाखैमोन from both the families. Okay, the question is to you now. आं answer खालामथ'ला नोंबा जे answer खालामजो. All I understand. You should start asking in English. If you So, question is, was there any objection from both the families before our marriage? Yes, of course. Basically, of course, intercaste marriage man nalai kind of be objection a boynibo parents present higher. Rising nobo dongman. जोंनि पेरेंट्सफ्राबो एसे objection खालामदोंमोन किन्तु लासैनो बिसोर बुजिलांदों जों सानैजोंसो थागोन नालाय हाबा खालामनायनि उनाव I think they also understood that लाइफखौथ' जोंसो live खालामलांगोन नालाय together right उनावथ' गासिबो मोजां गासिबो नर्माल जोबता जेबो सिन्था गैया no problem at all. Touch wood. Mainu Boro nice बुंदों thank you. DB creation आदानि सैलरीया बेसेबां? They're asking for the salary. ये सवाल किसी को नहीं पूछते हैं. Never ask that question. बेफोरबायदि प्राइवेट खोथाखौ मानसिफोरनाव सोंनाङा. किन्तु आं खोन्थागोन जोङो एसे मोजाङैनो खामायो ओंखायनो दा बेबायदि थानो हादों जों बेबायदि लाइफ सोलिहोनो हादों. Next question is from Samkar Musahari. आदा नों बाजैखौ बर' रायज्लायनो फोरोंबाय था. जागोन दे. The process is on. Your bajai is learning to speak Bodo slowly. Ishi. Sanchuma Boro, nice Ada, thank you. Next question is Hibai Cecilia Narzari ni prai. Ada bajai are nani nextni video ko ang naibai thayo are like khalamo. Malaba like फैनो लायराय please. Nani ko ja mojang mono ang. Thank you so much Cecilia. जों नाजागोन खनसे बे मासावनो मालाबा लाइव फैनो. We'll go like one day this month. Okay. Yep. Next question is जाहैबाय all mixture. मोजां नामा. बाजै दाखालि बुरि होननायखौ बिराद मोजां खोनादों आदा. बुरि होननानै सम गाबज्रि जागोन दे बुरि. तेरे को बुरी बोलने के लिए बोल रहा है. To call you Budi instead of Bajai. Budi. Pray next is Aibai RN Mix. Ada YouTube ko malani pray Fulia. YouTube kuli niya to ang gaboza bai basir se ni barbai. Kintu ang regular janiya. I think we just started 3 months back when we started getting regular. Daily everybody vlogs upload khalam niya 3 months 4 months lo zada na ki. That is when channel abo isi मानसिफ्रा मिथिदों जोंनि चैनलखौ जों रेगुलर जानायनि उनाव. Next question is from Manjit Brahmo. What is the reason behind CBC vlog? I mean the extra surname Chaudhary. Why is the surname so important to you? अच्छा बे मोनसे मोजां question. बेखौ आं आगोलावबो बुंदोंमोन कि नोंथांमोनहानो आं खोन्थागोन आंनि सरनेमा चौधरी मानो दंफायो. दा जोंनि आबौनि बिफानिफ्रायनो जोंना चौधरी टाइटेल
दङ गोदो गोदायनिफ्रायनो आबौ आबैनिफ्रायनोबो दा बे जोंनि फेमिलियाव दंखायो बे मोनसे चौधरी फेमिलि होननाय ओरै दतमा साइडथिं नोंथांमोनहा मोनगोन गसाइगाव कसुगाव साइडथिं नोंथांमोनहा मोनगोन दा बर'आवनो ब्रह्म चौधरी टाइटेलबो दङ खिन्थु बिनि हिस्ट्रि दं मोनसे आं बेखौ दाबो फिनिश खालामखाङाखै आं मोनसे शर्ट मुभि टाइप बानायनो नाजादों आं बेखौ लिरखाङाखै सम मोनबा देनां बेखौ मोजाङै मोनसे स्टोरी बादि बानायनानै नोंथांमोनहानो देखायगोन आं ओमफ्राय रिजना बेनो आइ आफा आबौ बिसोर गासिबो चौधरी लिरदोंमोन ओंखायनो जोंनि पुरा फेमिलियानो ब्रह्म चौधरी लिरो दा नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय आर'नाइ फालि प्रडाक्शन आदा हायोब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलाय एसे नोंनि फलोअर्सफोरखौ आर'नाइ फालि प्रडाक्शनखौ नोंथांमोनहा चेक खालामनो हायो The next question is from Lyman. How do I prepare for government job or services in coming post-COVID era? Will you advise me about some strategic tips? Situation सोलायबाय syllabus बेनो means of taking interview plus नों exam को बोरै होगोन बेफोर सोलायबाय जानो हागौ खिन्थु नोंना syllabus एखे दाबो जेबो सोलायाखै बाव दा नोंथांमोनहा जे टपिकआव प्रिपेरेसन खालामगासिनो जे जबनि थाखाय प्रिपेरेसन खालामगासिनो बेखौनो प्रिपेयर खालामबाय था only the medium has changed so there's no change in the content as such ओंखायनो सिलेबासा एखेयानो जागोन नोंथांमोना बांद्राय चेंज जानाय नङा बे नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय when did you get married other and what's behind Chaudhary टाइटेलनि बिसयथ' आं खोन्थाखाबाय ओमफ्राय when did we get married 2011 आव मेरिज जादोंमोन जोङो 9 बोसोर जाबाय दा next question is from Anju Basmatari Anjuआ बुंदों आं बेबी मेहेरनि बुंनायफोरखौ जोबोद मोजां मोनो बेबी मेहेरनि रायलायनायखौ खोनासंनो बावगौमोननो love you baby meher thank you so much Anju and Gopinath blogging आदा नोंनि जोनोम गामि जायगाया बहाय सानडे कमेन्टखौ नेनानै थाबाय आं मिन्थिनो थाखाय आंनि जोनोम गामियानो जाहैबाय भालुकमारि दतमा आन्चलिकआव गोलैयो बेखौ बारे बारे बुंबाय थादों आं नोंथांमोनहा मिथिखायो दा ओमफ्राय नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय रिंखां ब्रह्म नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय आदा नोंनि गामिखौसो मिथिनो लुबैदों एक्चुअली आंबो क'क्राझारनि आदा आरो नोंनि भिडिअसखौ नायनानै गोसोआव माबा मोनसेब्लाबो इन्सपायर्ड मोनो सो कीप गोइंग ब्रो थैंक यू सो मच लाइक आई सेड आं भालुकमारि दतमानि नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय जाम्बा ब्रह्म आदा नोंस्रा क'क्राझार टाउनावबो न' दं ना सानसेखालि आं नोंनि फादारखौ नुदोंमोन बहाय न'नि दरखङाव आरो बे न'आवबो ब्रह्म चौधरी लिरनाय दङ औ जोंना मोनसे टाउनावबो न' दङ क'क्राझारियाव दैमालु क्लाब खाथियाव ओमफ्राय बाव आंनि फंबायजों ओमफ्राय बिनि मिसेसजों थायो ओमफ्राय गामियावबो जोंना भालुकमारियाव मोनसे न' दं कबिता ब्रह्म आई लव यू मेहेक नङा मेहेरसो थैंक यू कबिता अंजु बसुमतारी आदाया फर्स्ट बाजेखौ बोरै लोगो मोनजेना एसे खिन्थालाय हम लोग फर्स्ट कैसे मिले थे मतलब कब मिले चेन्नई में मिले थे चेन्नईआव लोगो मोनदोंमोन सासे कॉमन फ्रेंडनि थ्रुयै I think that's the first time when we met, है ना? Next question जाहैबाय मेंटेक बोडोस नंबजी ऐसे बोरिंग जाबाय मेंटेक बोडोस समझ में नहीं आ रहा है नेक्स्ट टाइम थोड़ा हिंदी में भी लिखो ताकि मुझे भी समझ में आए इंग्लिश हिंदी जो भी मेंटेक नेक्स्ट क्वेश्चन जाहैबाय मेंटेक बोडोसनिफ्राय आदा आरो बाजैनि जबखौ प्राइवेट जब होननानै मिन्थियो जुदि प्राइवेट जबब्ला आंनि क्वेश्चना जाहैबाय आदा आरो बाजै नोंसोरनि टेलेन्टजों मानो गभर्नमेन्ट जब मावाखै we never thought of that why didn't we do a government job it seems the question we never thought of it जों मालाबाबो सानाखै जोङो गभर्नमेन्ट जब नांगौ नङाबा प्राइवेट जब नांगौ होननानै यहाँ पे ज्यादा प्राइवेट जॉब्स है बाव जे जायगायाव जेसेबां जब्सफोर दङ बांसिन बेफोराव जोङो कनसेन्ट्रेट खालामो अफ कोर्स कर्परेटआव जोङो हाबनो लुबैदोंमोन that was one of the target आं मालाबाबो गभर्नमेन्ट जब प्राइवेट जब होननानै बिदि डिफरेन्शिएट खालामाखैमोन साननांगौ बाथ्रा बेफोर दासो सानदों आं खिन्थु 5 minutes only खिन्थु आं खुसि with my job I'm really happy जेबो प्रब्लेम गैया आंनि जबजों प्राइवेट जबजों
Next question is from Sunny Leonie Gamer. मोजांलै फंबाय नाम भी सही है न'आव फैथाराखै नामा आदा love you from Baksa district love you so much Sunny if your name is Sunny love you no he's put Sunny Leon it's Sunny Leon actress how is its name okay न'आव फैथ'नाय जायाखै बे सिचुएशना थांनाय बोसोराव डिसेम्बराव फैदोंमोन फंबायनि हाबा दंमोन नालाय ओमफ्राय बे बोसोरावथ' मिन्थिला बे सिचुएशना बिदिनो कन्टिन्यू जायोबा I'm not sure if we'll be able to go there anymore, hometown, this year. This year, though, I don't think so anywhere. Not even hometown. Not even outside Bangalore. Yeah, Bangalore ni. नों न'निफ्रायनो ओंखाराखै ओंखायनो नोंथांमोनहा न'नि vlog नुबाय थागासिनो नङाबा जों सानफ्रामबो ओरैबा ओरै बेरायनो लुबैयो थाङो बायहेरायाव एसे गोदान जिनिस नुगौमोन खिन्थु vlogआव boring नोंसोर बिदि vlog नुगासिनो दा मोजां मोनो ना मोजां मोना नोंथांमोनसो मिन्थिसिगौ बेखौ Next question is जाहैबाय Lamasin T. Bro, I've seen my aunt in one of your thumbnails. Is she a relative? Mamuni Anushka's mom. Between she is my mom's cousin. Between, by the way. By the way, sorry. He's very bad at all this. बे बिदि short form से ना नोंसोर कुछ भी नहीं आता. मोनसे होननानै one लिरो से नै होननानै two लिरो बेफोरखौ आं एसे टाइम लायै बुजिनो बे short forms को आं हाया नोंसोरजों cope up खालामनांसिगोन आं दानि जेनेरेशनजों yes बे जोंनि cousin brotherनि wife जाहैबाय आंनि बाबानि बिदानि सालानि बिसि so she is related next question जाहैबाय अनजालि बाग्लारि आदाया बाजैखौ बहा आरो बोरै लोगो मोनामोन नोंनो both of us then and how both of you got married same question again when did we meet I think it's answered. Answered. Next question is जाबाय दिनेश चंद्र ब्रह्म बाजैखौ आंनिबा बाजैखौ माला नुजेनग्रोआमोन बिदि खिन्थाहरदे आदा आं बेखौ होखाबाय same question again when did we meet Okay, I will read Dinesh, one question. I will read one question. आदा ने सो माँ से क्यों माँ जॉब माँ आदाया and Bini monthly Dormaya Besbang Ma just simple question. Simple question. Never Again, ask salary, anybody about somebody's salary. Did I read it correctly? Yes. Oh, not bad. Next question I is will read. Okay, next question is in English. Let your Bajai read. It's No, I from will read in Bodo also. No. Sanjay Basumatari, sir, I just wanted to know what job you're in and to get that job, how long you had to continue your studies. आं बेखौ आगोलावबो खोन्थाखांबाय I did my MBA and then बिनि उनाव आं मोनसे project खालामदोंमोन मोनसे कम्पानियाव दा बे कम्पानियानो आंनो job होदों so MBA is what I did MBA in HR Human Resource What job you're in? दा बे कम्पानियावनो आं सासे training manager next one is Daisy आदा नोंनि बाजैनि age नंगनी नो लड़कियों को एज नहीं पूछते इनको भी नहीं पूछते वैसे वी आर अराउंड 35 36 या Shivam Busumutari आदाया बेसे salary मोनो same question let's again move to the next one Shiva Kandagore Tiklu Shona what is Tiklu Shona Tiklu Sona नानीखौ बुंदों आं Tiklu Sona दे Sonati Masahari आदा नंगो भुजई बोरो परानी जागरा जरई उमा खाती है क्या भुजई नहीं खाती है भुजई दाव भी नहीं खाती है दाव जेबला जेब मुग्या राय नमा अरे रानीखौ मानो बर' फोरोङाखै ओके नंगनी वीडियो बाप रे ये तो बहुत बड़ा वर्ड है नुजनई पुराना नहीं भाई तय नहीं Thank you. She has been watching our videos for quite some time. Very difficult है W तुम लोग ही लिख सकते हो बाजिया तो purely vegetarian बे जेबो जाया न'आव खिन्थु जों सङो आं जायो ओमफ्राय नानीखौ मानो बर' फोरोङाखै बर' सम फोरोङो जों बेखौ फिसा दा बिराद languages फोरोंगासिनो बेखौ ओंखायनो confused जागोन होननानै जों एसे लासै लांगासिनो बेखौ next questionआ सामाव बर' आदानि थांखिया स्टुडेन्ट समाव आरो बे थांखिया जाफुंबाय ना आदा yes आंनि थांखिया साख्रि लानायमोन ओमफ्राय बे आंना जाफुंबाय दा आं साख्रि मावनाया at least 11 years जाबाय आं मावगासिनो I've been working since 11 and I'm very happy with my job 40 like I साल का हो said गया 40
नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय सोरां बसुमतारी आदा आं खोनादोंखि नों डन बस्क' स्कुल क'क्राझाराव फरायोमोन नंगौ नामा जुदि नंगौबा मा बेचनिमोन 2010 बेच मेट्रिकनि डन बस्क' ओके औ आङो डन बस्क'आव फरायदोंमोन ओमफ्राय जों फार्स्ट बेचमोन आंनि माखासे लोगोफ्रा नोंथांमोनहा मिथिगौबो जानो हागौ सोरबा सोरबा क'क्राझारना दीपक जाहैबाय बेन्जामिन जाहैबाय फुंखा जाहैबाय एडवार्ड जाहैबाय समर दा नोंथांमोनहा बिसोरखौ जुदि मिन्थिबा फुरा जोङो एके बेचनिमोन जोङो नेक्स्ट क्वेश्चन योर क्वेश्चन बिमान मचाहारी Okay, Biman Machahari. Adan Tanai no Nagni Katar Nama. Question is this house ours? No, अभी तक बैंक का है. बे न'आ जोंनिनो खिन्थु लोन होगासिनो लासै लासै लोनाव दङ यहाँ पे ऐसा ही होता है सिटी में लोग लोन लेते हैं और घर ले लेते हैं. दा बे जोंनिथार आरोखि रावनिबो नङा जोंनिथार जों सानैनि जों सानैजों खामायनानै बायदों. Next question. Next question. I will read. Topeshwar. Topeshwar's vlogs. He is also a vlogger. Yeah. Okay. Ada Nangsani building Singao Man. Yes, bank car. bike car. Wait, I am reading. हाँ ठीक है. ऐसे बैंक बाइक कार दाव दिने बिफोर सोरनि जोंनि बिल्डिंनि सिगाङाव मोनसे पिजि बायदि दङ पिजि बायदि माने रेन्ट होयो आरोखि बे पुरा बिल्डिंआनो रेन्ट अपार्टमेन्ट दा बिसिनि बाइक्सफ्रानो नोंथांमोनहा बाहेरायाव नुगोन ओमफ्राय जायना कारा बांद्राय बिसोर गासिबो बाहेरायाव पार्किं खालामजोबो जोंनाथ' गासिबो बेसमेन्टआवनो थाजोबो बेसमेन्टआव जोंना पार्किं दंजोबखायो नालाय बे जोंनि नङा खिन्थु मालायनिसो. Moving on to the next one. Bodo mix uploader. Okay, bro, after 1 year I am also going South Kerala for my studies. So do you like to meet me? Yes, we can meet you. I think Chinmay can meet you. Bro, and do you watch Hambang show? I don't know what's Hambang show. Those who react are Bodo videos. Okay, there is some show for Bodo. I've watched recently नुदोंमोन मोनसे मोजाङानो खिन्थु बेनि बिसय आं मोनसे खोथा बुंनो सानो जायनि भिडिअखौ बियो रिएक्ट खालामदों बेखौ नोंथांमोनहा एसे क्वेश्चन खालाम जुदि पारमिशन लायाखैबा पारमिशन लानानै खालामनांगौ बिसोर जायबो जोंनि बर'नि भिडिअखौ बिना पारमिशनै रिएक्ट खालामो बे कालचारखौ जोङो एसे सोलायनांगौ चेक पॉइंट थानांगौ जोंनि भिडिअसफोरखौ मबाइल बाहायो सोर बाहायो सोर नायो बेखौ नायनायखौथ' जों जेबो होना खिन्थु बिदि कमार्शियल पर्पसाव जुदि इउज खालामोबा मोनसे चेक पॉइंट थानांगौ ओमफ्राय नोंथांमोननि भिडिअखौ जुदि इउज खालामनानै बिसोर रिएक्ट खालामदोंबा नोंथांखौ इमेलाव सोंहरनांगोरगौ नोंनि पारमिशन लानानैसो बिसोर बे भिडिअआव रिएक्ट खालामनो हागौ दा जुदि बेफोर जादोंबा आइ एम गुड. Okay, moving on to next one. One last question for today because it's already time. Yeah, we have already crossed time. So one last question. Bibika Basumatari. Adani BCBG वो क्या होता है? BCBG. These are all short form. बिसर काच्चो short forms को आंको डाल दिया आंग बांग्राई. चिन्मय को इंग्लिश का short form नहीं समझ में आता है. बोडो जो इंग्लिश में लिख के उसमें short form डालोगे तो. आदा नों बेसेबां फरायनाय आं MBA खालामदों बेथ' नोंथाङा मिथिखायो नोंसोर मिथिखायो बेबिका बसुमतारी. Okay, done for the day. No. 5 more questions maybe we will take in this session. Okay. Next question जाहैबाय कंकन बर' सर MBA कोर्सखौ HS पास खालामनायनि उनाव लानो हायोना हाया आरो MBA कोर्सआ बेसेबां बोसोरनि जायो? MBA कोर्सआ नोंथाङा डिग्रीनि उनावसो फराय ओमफ्राय बे जाहैबाय 2 बोसोरनि जुदि नोंथाङा रेगुलार खालामोबा ओमफ्राय जुदि खामानि मावनानै लोगोसे खालामोबा नोंथाङा एक्जिक्यूटिव कोर्सबो खालामनो हायो बे जाहैबाय बोसोरसेनि थाखाय. नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय मिथिंगा ब्रह्म मेहेर आरो बाजै बर' राव रायज्लायनो फोरोंना आदा. Process is on. सोलोंगासिनो लासै लासै. Next question is Banjit Bangsiari Ada Mininaya solid ka solidly bro. Thank you so much. Next question जाहैबाय राधा बसुमतारी आदा बेसेबां years जाखो ओमफ्राय बेंगलर थानाय बेसेबां गोबाव जाखो नोंसोर आदा? Okay. बेंगलराव आं 2008 आव फैदोंमोन ओमफ्राय 12 बोसोर जाबाय 12 years. I am 12 years here in Bangalore.
नोम्बाजिया बेसेबां 2011 right 11 9 years ओमफ्राय आंनि एजआ आं 35 plus He's more than that. He'll be 40 in 2 years. नङा थगायदों That's the right age. Monjil Busmatari, as many of the people ask, only question is why Chaudhary extra title? That's again I have already answered. Then any last question? Babul Boro, आंनि questionआ जाबाय sir नोंनि qualification बेसेबां sir बे लाइफसिम बोरै सक्सेस जानो हाखो बिनि सोमोन्दै एसे खोन्था नोंसिनि भिडिअखौ नायो सर नोंसिनि एडभाइसफोरखौ जोबोद मोजां मोनो आं सर अके बाबुल बर' नोंथांनि कुइसना मोजां आंबो उन्दैनिफ्रायनो एसे गिलुं गिलुं थायोमोन कि आं जुदि सासे मानसि जानो हायाबा नङाबा आं देनां फरायनानै जुदि साख्रि लानो हायाबा आं बोरै आंनि लाइफखौ कन्टिनिउ खालामलांगोन बे मोनसे आंनाव गिनाय दंमोन I always had that fear कि आं सासे मानसि जानो हायाबा आंनि लाइफआ मोजां जानाय नङा होननानै दा बे गिनायजोंनो आं फरायलांदों ओमफ्राय आंनि माइन्डआ एटलिस्ट फरायनायाव कनसेन्ट्रेशना दंमोन बांद्राय एसे आं एन्जयबो खालामबोदों बे खोथा नङा एन्जय खालामाखै खिन्थु आं फरायनायावबो कनसेन्ट्रेशना आंनाव दंमोन आं बिकम खालामदों बिकम खालामनायनि उनाव आं साख्रि मावबोदोंमोन बोसोरसेनि थाखाय ओमफ्राय नायदोंमोन कि माबायदि बियो होननानै समनि उनाव आं बुजिबाय कि एसे फरायबावबा मोजां जागोन ओमफ्राय साख्रिया लेभेला आंना मोजां जागोन होननानै आं MBA खालामनाय जादों बे साख्रिखौ गारनानै ग्रेजुएशननि उनाव दा MBA खालामनानै आं जे साख्रियाव दङ बे आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय आइ एम रियेलि हापि बे आंनो गासिबो होजोबदों दा नोंथांमोनहा मा नुयो बे न'खौ बोरै लानो हादों ओमफ्राय माबायदि लाइफस्टाइल जोङो दिनै कन्टिनिउ खालामनो हादों बे गासिबो जों सानैजों मावनायनिफ्राय इट्स अ कम्बाइन्ड एफर्ट अके दा फार्स्ट पार्टआ बावनो जाहैबाय नेक्स्ट पार्टखौ जों कन्टिनिउ खालामगोन दिनैनि भिडिअआ बेनोसै If you have liked the video, please give a thumbs up and subscribe to our channel for more such videos in future. Until the next one, take care. Bye-bye. Bye-bye. Then a vlog manasai na? No vlogs. No vlogs today. Mazangi thale. Take care. Bye-bye. How you make me feel better in the best ways, the best ways. I know why we say goodbye, but can we turn